हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नै जोङो दायो दंफैयो उदालगुरिनि बिशाल मार्केटआव। गरम बोथोरनि गोबा गोबा ड्रेसफोर, गरमाव गानग्रा ड्रेसफोर जोङो नागिरनो फैदों। फिसाजो, आंनि बुरि फेमिलियैनो फैदों आरो जोङो दा बासिगासिनो। फिसाजोनिखौ बासिगोरबाय। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। नै फिसाजोनि ड्रेस बासिगासिनो दङ। गोबा गोबा, गरमाव बिराद रोजा रोजा जादोंना बिनि ड्रेसफ्रा, ओंखायनो दा गोबा गोबा नागिरबाय थादों आरो। आंबो नै दायो आंनि गाननाय ड्रेस नागिरगासिनो दं। गेन्जि, गोबा गोबा गेन्जि नागिरबाय थादों, बासिबाय थादों। लानानै थांनि गरमाव गाननो। बेनिफ्राय आं नै गांसे गुफुर गस्ला शार्ट नायदों, फर्मेल गाननो थाखाय, गरमाव गाननाय गोबानो। दा बेखौ गाननायबाय थादों आङो, जायाखै, ट्रायल खालामनायदों। गांसे बेखौबो लानानै थांगोन आरो। दायो नै आथा मैदा नाग्रा मोनसे, मा होनोमोनथाय बेखौ, बेल्ला ना मा होनोमोन, दा बेखौ जोङो बासिबाय थादों। आथा मैदा नानानै जाग्रा। बेनिफ्राय लोगोफोर, नै जों दायो शपिं खालामखांनानै न' फारसे गिदिंबोफिनबाय। टट' गाखोबाय जोङो, ससे थाबायबानो मोनोमोन, खिन्थु जोङो गरमथार नालाय, सान्दुङा ओरैबायदि गोसाखाय जोङो नै इ-रिक्सायाव गाखोबाय आरो। इ-रिक्सायाव गाखोनानै जोङो फैबाय। आजां गाजां गरमखाय जोङो थाबायनो हाया। बेनिफ्राय नै लोगोफोर, जोङो दायो साहा लोंफैबाय हटेलाव। साहा लोंबाय, बेनिफ्राय उखैनायबो मोनबाय नालाय पर'था जाबाय आरो आं नै। पर'था जाबाय जोङो गासिबो, बिमा, फिसाजो, आं, साथामबो पर'था जाजोब्बाय आरो जोङो।
लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय।